दोस्त' माने नै जोङो दा बेसरबारिथिं ओरै दै फाग्ला सेर सेर फैबाय आरोखि ना हाग्रा बारियाव माने नैबे बक्सखौ जोङो बेहाय आनबक्सिं खालामनो फैदों आरोखि ना नैबे बक्सआव मा दं मा गैया बिनि सोमोन्दै जागोन दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय लकेसना जाहैबाय नै जंगलबारि एकदमबारे पुरा जंगलबारि ओरैजाय मा होनो बेसरबारिबो दं नै एकदमबारे जोंनि प्राइभेट लकेसन बियो ओरैजाय नुनो हागोन नै माने जोङो दोस्त' न'आव थाबाय थानो बानानै जोङो दिनै एसे ओरैजाय आउटडोराव फैलायबाय आरोखि ना जोंनिफ्राय 2-3 किल'मिटारसो गोजान जायगायाव फैलायबाय जोङो नै बेरायनो दसे लोगोसे नै बे बक्सखौ आनबक्सिं खालामनो ओमफ्राय आंजों लोगोआव दं नै सासे लोगो दङ नै जोंनि न' खाथिनि असम सान्दुङा हले दिनै अफि बिराद नांदों सान्दुङा मोखां आंना गावजोब्बाय ओरैजाय बावैसोनो गथ' गोरलैफोरनि बायदिसो जासिगोन आंनि मोखाङा ओमफ्राय जोङो दा बैग्रि जाहैगोन आरोखि ना गोबाव जाथारबाय बैग्रि मोनजायैया बोसोरसेयानो जाबाय बुंनो थाङोबा दिनैसो फार्स्ट टाइम जानाय जाहैगोन ओरैसै माने दोस्त' जों बेहाय मोनसे बुहुतनिबो भिडिअ खालामदोंमोन लकेसनाव नायदो दा माबायदि जाखो सिगाङाव ग्रिनमोन दा खिन्थु बिराद गोरान जाबाय आरोखि ना लकेसना बेवहाय जोङो बड'लेण्डनि बुहुत होननाय मोनसे सर्ट भिडिअ खालामदोंमोन आरोखि ना नायदो लकेसना जों जेब्ला मा होनो शुटिं खालामदोंमोन अब्ला लकेसना बिराद मोजां ग्रिनमोन दा खिन्थु नै रानस्राव बालाबारिसो जाहैबाय ओरैसै ना मा होनो बिराद मोजांमोन ना बेयाव लकेसना दा माबाजोब्बाय दालि एरि फोजोब्बाय दुब्लिबारि जाजोब्बाय ना दा अके गाइस एकदम माने पपात जाबाय आरोखि ना जों जे जायगायाव बैग्रि जानो थांदोंमोन बे जायगानि बैग्रिया थाइसेबो गैला मिन्थिया मा जाजोबखो बिफाङानो गुनानैसो दङ मोसौफोर फाननानैसो गुखो ना माखो बिफाङा मिन्थिला आरोखि नैबे जोंना लोगोआ बुंदोंमोन बैग्रिया बिराद गोथाव होनदोंमोन बैग्रिया मोजांमोन गोथावमोन गोदैबोमोन नाथाय बिफाङानो गैलाबा ने गुबायबा माथो खालामनो फाग्लासो मोसौखौ एक्सुवेलि बिफाङाव खादोंमोन आं बैग्रि बिफाङाव ओंखायनो बैग्रि बिफाङा गुबाय ओरैसै माने दोस्त' नैबे बक्सखौ आनबक्सिं खालामनानै जोङो दा नैबे दैमायाव दुगैसिगोन आरोखि ना बे दैयाव एकदम बिराद मोजां दुगैनो थान्दा असम प्लेस जोंनि एरियानि प्राइभेट जायगा इयो लोगोसे हनै नाबो सारगासिनो आरोखि ना ओरैसै नैबाव दंमोन बैग्रिया माखासे ओमफ्राय बिनि बैग्रिया थावा जाहैदों आरोखि ना एकदमबारे थावा हेलिकप्टार फैदों गाइस आइदि हेलिकप्टार ओइ नै गाइस हेलिकप्टार होद मबाइलाव नुवा माथो हेलिकप्टारखौ गंनै फैदों गंनै माने फाइनालि नैबे बक्सखौ खेवनायनि सम फैबाय बे बक्सखौ खेवनानै देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव आङो ससे बिसिखाबाय दा बेखौ ओरै सिंनिफ्राय हाननानै नायनोसै बेहाय मा दं आरो मा गैया स' गाइस नोंथांमोना नुनो मोनगोन बेहाय K8नि वायारलेस माइक बियो बेहाय वाइफाइबो नाङा माबो नाङा ब्लुटुथबो नाङा OTG अन खालामबानो जागोन जाहैदों आरोखि ना नैबे बिदिखौ र' बेखौ सिङाव नायनोसै मा दं मा गैया नै गाइस बेयाव दं नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गिबियावनो नैबे माइक बे कलाराव होगोन आरोखि ना बेखौ ओरै खेबथाबगोन ओमफ्राय बुंबाय थागोन वायारलेस थार गैया बियो बेहाय बेटारि दङ चार्ज होनांगौ नै बेयाव चार्जार सोग्रा दंखायो टाइप C बेखौ साइडआव दोनथ'नाय जाहैबाय ओमफ्राय दा नैबे दङ नै बे बुस्थुआनो मेन जाहैबाय आरोखि ना बेखौ मबाइलाव सोगोन मबाइलनि चार्जाराव सोगोन बेखौ टाइप C ओमफ्राय OTG अन खालामगोन बेजों कानेक्ट जागोन आरोखि ना बेखौ अन खालामनांगौ ओमफ्राय मोनसे बुस्थु दंबावो बक्सआव नैबे जाहैबाय आइफनाव सोगोन आरोखि ना बे आइफननि जेब्ला आं आइफन बायगोन अब्लानो बे खामानियाव होगोन दा आंना आइफन नङाना एनड्रइड दा खामानि होनाय नङा बेखौ आं दैयाव गारथ'नोसै ओमफ्राय उनाव नांगौ जाबा बेखौ जों दैयाव नागिरफिनसिगोन ना मा होनो ओमफ्राय मोनसे बक्स दंबावो फिसानो बेखौ दोनथ'नोसै थ' गाइस नैबे बक्स फिसायाव मा दङ लिस्टिप बायदि मोनदों आं आन्दाजाव अके गाइस टाइप C डाटा केबल दं आरोखि ना बेवहाय नै गुसुंसो बारा गोलाव नङा नैबेखौ चार्ज होनो थाखाय आरोखि बेखौ हरफादों दा होनबा बे बेसादखौ आङो टेस्ट खालामसै नोंथांमोननि सिगाङाव जागोन ना जाया आवाजखौ माबायदि खोनायो आरो माबायदि खोनाया होनबा नोंथांमोना बे माइकनि रावखौ खोनासंदो थ' लेट्स गो माने गाइस आङो बिनि ससेखौ आङो आंनि मबाइलाव कानेक्ट खालामबाय OTG अन खालामनानै कानेक्ट खालामबाय आरोखि ना ओमफ्राय दा बेखौबो आङो अन खालामबाय दा नोंथांमोना खोनागासिनो नैबे वायारलेस माइकनि माबाजों आंनि भइसखौ खोनागासिनो आरोखि ना बे वायारलेस माइकआ माबायदि भइस बोदों नोंथांमोना खोनानो मोनगोन मबाइलखौ दा एसे गोजानाव लांनाय जादों अब्लानो मोनथिनो मोनगोन नोंथांमोना माबायदि खोनादों माबायदि खोनायाखै
ओमफ्राय सिगाङाव माबायदि खोनायोमोन आरो माबायदि खोनायामोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। स' गाइस आङो बेखौ बायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। इयो आंनि मथेबा दा खामानियाव सोलिदों जानांगौ। दा न'आव थांनानैसो मिन्थिगोन बेखौ खामानिया सोलिदोंना सोलियाखै। दा बेखौ आङो नैबे कलाराव लानानै टेस्ट खालामसै आरोखि ना। अके सरि माने कलार गैया आंनाव दा इयो आं सार्च खालामनाय। हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोना नायगासिनो पबित्र बिटेक इउटुब चेनेल। ओमफ्राय आंनि इन्ट्र'आ माबायदि जादों नोंथांमोना खोनासंदो। ओमफ्राय गाइस आङो नैबे माइकखौ मानो बायदों होननानै बुङोबा आङो साननैसोनि उनाव आङो सिक्किम राइड खालामनो नागिरदों नैबे KTM 250 जों आङो सिक्किमाव थांनो नागिरदों आरोखि ना। बेनिखायनो बे माइकखौ आङो अर्डार खालामनाय जादों। सिक्किमाव थांनानै आङो मोजां मोजां ब्लग खालामफैगोन बर'नि रावजों। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरोखि ना। अ माय गड बांद्राय बुंनोबो रोंलायलाङालै एसे दुग दुग मोनो गोसोफ्रा। अके गाइस साननैसोनि उनाव नोंथांमोना सिक्किमनि ब्लग नुनो मोनसिगोन। अ माय गड आङो मा होनबावनो आरो दिनै भिडिअ'आ बेसेबां जोब्बायलै फोजोबथ'नोसै ना मा होनो नामा गाइस केमेरामेन। सरि गाइस आंजों लोगोआव थांफागोन केमेरामेन। अके नोंथांखौबो देखायसै आंलाबो एसे। हेल' गाइस हियर केमेरामेन। सिक्किमाव धामाका भिडिअ नुसिगोन। थांगोन जोङो सानैजों नै KTM Duke 250 जों सानैजों सिक्किमाव टाबाय माचायनो नुबाय थागोन ब्लगखौहाय। बर'नि ना होमबा? बर'नि गोजा फुल गासिबो। बिथांनाबो ब्लग चेनेल दं। बोरै मोनलाय चेनेल नामा? उनाव खोन्थासिगोन चेनेल नामखौ। जल्दी से जल्द आने वाला है सिक्किम का ब्लॉग खतरनाक धामाका वीडियो आने वाला है। तो गाइस बेनाव दङ आइफन। बेयो आइफनजों ब्लग खालामगोन ओमफ्राय एन्ड्रइडजों ब्लग खालामगोन आरोखि ना। आइफन इउजार दे बाय बाय खालामदो होमबा। बाय बाय। गाइस जोङो नै दा दुगैलायबाय ओरैसै बिराद मोजां मोनदों दुगैनानै। सानबा जाबायमोन दुगैया। गोजां बोथोरावलाय सोर दुगैयो रावबो दुगैखाया जोंसो दुगैयो सानबाजों खेबसे। मानसिफ्राथ' 6 मास गाहाम दुगैया ना मा होनो खोनादों आङो ने। ओरैसै नै साबोनबो लाना फैखादों जों दुगैनो। मोनायाव दैया गुसुथार। गोरासो जायो माथो। थगायाखै गाइस थगायाखै गोरासो जायोनो।